जायखिजाया मोनसे बानायनायसै बिदिनो ना मा बुङो लोगोफोर माइकेल ओइ माब्रै दं बिदिनो मोजां दंलै बिदिनोसै माबालै जों सावरायगासिनो सिनेमा दिहुननायनि नंगौ नामा नोंलाय जोंनि ग्रुपआव हाबगोन ना हाबा हाबा माथो हाबसै दाथ' जेबो गैथ'वा नङाबा गैया बिदिनो जायखिजाया मोनसे देआव नायनोसै नामा जों लोगोफोर बानायनोथ' हायोलै नाथाय मा नाथाय जालायखो गोबां रांनि गोनांथि जायोलै बेबो नंगौ नंनायालाय खोथाया गासिबो रां एसे खांलायनानै दिहुननो हायोथ' हायो हानाया बिदिबो ना मा लोगोफोर नोंसोर एग्रिना नोंसोर राजि दङब्लाथ' आंबो राजि दं दे बिदिनो खालामसै जायखिजाया जोंथ' बेनाथ' जाहैबाय दा डक्टराव नोंखौनो लानोसैब्रा हायोना बेबो आं जागोन नालाय जायोलै मानो जाया जानो बेनोसानोथ' गोजाननिखौ मानो लाबोलायनांगौ आरो गोबां रांनि गोनांथि जायोलै ओरैजाय लांलाय लाबोलाय जानाय लोंनाय थाखा फैसा बहुद प्रब्लेम नांगौ जायगायाव थाबा आरो गोजाननिखौ मानो नांगौ जोंनोलाय डिरेक्टरबो नाङा जोंनो डिरेक्सनाव सासे दंखायो जोंहा बै मिथिंगा बोराय सिनाया होनबा सिनाय गोदो लाइब्रेरियाव थाफैबाय थायोमोन ना गोदाव सोराव साननैसो थाहैदोंमोन जागोन नालाय बेजों बारा बुरजा जायालै बेखौ ओरैनो थुना दोना बर'सो थाना दं मानसियाबो खनसे खिनिखौ सानसे जागोन खोमा लोगोफोर लकेलनि हिसाबै खेबसेखिनिखौ अननानै सानसे जागोन खोमा मानसिखौ बिसास खालामनो हायालै बेखौ मानसिफ्रानो बेबो ओमफ्राय आदावसिखौनो लानायमोन दाखालि फन हरबायमोन आङो अब्लाबो जायो नङा माबा जादों नेक्स्ट इयार दाख्लै खोनादोंमोनलै एसे जानाय जोंनि हामगोन हामाखैबा बेथ' मोजां डिरेक्सन होखायोमोन ना बेबो होनायालाय सिनियर मानसिबो बै लोगोनि बिथिंखौनो लानोसै नामा जागोन नालाय बियो गांसो बिगोन नामाथायलै माबा मोनसे जागोन ना उनाव जायगानि हिसाबै रायलायनानै बेनोथ' मानसियाथ' न'आव फैदों होनना खोथादों नंगौ आंबो फन खालामनाय जाथारगोन मानसिखौ न'आव दंबासो लाबोनोसै जागोन नालाय बियो आंबो न'आव फैनाया बारा गोबाव जायाखै नालाय टेनसन लानो नाङा जागोन जो खालामनो हागोन हाया एक्ट्रिसखौलाय सोरखौथो लानो एक्टराथ' मोनबाय नै दा किशोर दंखायो जाबाय एक्ट्रिसखौ जुदि लाबोयोबा गोजान लाबाथ' जोंहा गोबां रां नांगौ ओरै दावराइबारिनि माथो ओंखारदोंनो मोजां दावराइबारियावथ' नोंसोर सिनायबा नोंथ' दावराइबारि नङा होमबा दंमोनलै दंनाया आसा माबायदि जागोनथाय आंबो बारा मिथिया बाबु जोंनाबा माबो रोमै नंगौ इदिनो मानसियाबा बिदि रोंना रोङा नायनोथ' मोजां माबानिफ्राय रायज्लायजायो आंथ' लकेलावनो मोनोबा आरो मासिथा टेनसनानो गैया सोंना नायनांगोन दायो मोसाबा रोङा मोसानो हायो आं नुबाय थायो मोसानायखौ आरो र' दा जोङो डिरेक्टरजों रायज्लायग्रोनोसै बेनि उनाव न'खराव थांसै बै एक्ट्रेसनि न'खराव बिमाजों एसे रायज्लायनोसै मोजां गाज्रि ना मा होनो नोंथ' हागोन ना ट्राइ खालामनायनोसै अननानै हेफाजाब होदो एसे मोसानोथ' रोंखायो हायो एसेखौलाय एक्टिंखौल' रोंगौ होमबानो आरामसे जागोन एसे खम बाजेट बानायसै नामा जायो ना मा नोंसोर बानाय जायो बेथ' गोदानबो जाहैबाय नालाय जोंना एबारसो गोदानै बानायगोन नालाय मोजाङैबो मिथिया एसे खम बाजेटनि लायाबा आरो मा बुंबाव जानायखौनो जायखिजाया फाइनाल खालामदो गाबोन थांनानै सावरायनोसै डिरेक्टर सारजोंबो मोनसे सिनेमा ओंखारनायनि उनाव माबा मोनसे खालामनानै मोनसे दामखौ गाबोन मोननो थांसै नामा थांसै गाबोन थांगोन ना दे बिदिबालाय माथो सावरायगोन गाबोन खेबसे लोगो हमनानै फुङाव थांसै बेयावनो Gimana Mbak? Sudah. Mau lagi orang kecil lagi. Tidak.
माथो थाब ओंखारबोआब्रा एथ' गोबाव नोंनि फैनायावनो नेनायमोन आं फै जिराय फै एसे सोलायजोबना दंब्रा न'फोरालाय औ सोलायजोबोथ' सिगांथ' बिदि नंथ्रामोनथ' आसा माइकेल माबाफोरखौल' लानानै फैदोंमोन नामा फुरा बेनो माबा जों लकेलनिफ्राय गंसे सिनेमानि प्रजेक्ट लादों ओमफ्राय खोनादों नों बहाबा 2 बोसोर कर्स लाना फैदों डिरेक्सन खालामनायनि लादोंमोन लानाया फिसा बिला बानायबोबाय ओमफ्राय दा एसे बानाय मोननानै दोनथ'बायसोमोन आं बे खामानिखौहाय माबाफोर उसुबिदा दं गैनायाथ' गैया बिदि थेवबो बेलेग खामानि मावगासिनो नालाय आं दोनथ'नाय बायदि खालामदोंमोन आरो जोंथ' बे आदा असिनिजों रायज्लायदोंमोन बेखौनो लानो नागिरदोंमोन ओमफ्राय आरो एसे गारि एक्सिडेन्ट जाना दङ ब्रेक लादोंथ' साननैसो हायो बेबो हानाया जायखिजाया आरो मा बुंबावनो दा एसे सानै हयै बानायलायनोसै ना मा होनो किशोर एसेखौ बुंदो नामा नोंसोरबो दंफायो नामा औ जोंबो ज'यैनो एखेलगे दहनो नागिरदोंमोन माबाफोर प्रडाक्सन दं नामा नोंसोरना ना दासो गोदान गोदानसो फार्स्ट ना बेनो बेनो फार्स्ट हेल्प खालामलायदो लकेलनि हिसाबै दे साननानै नायबावनोसै आं मा होनो माइकेल माथो साननो गोनां दंबावो आरो जाबाय नालाय जाबाय आरो मा बुंनो दंबावो नङा ना माबाफोर जोंनि सायाव साननाय दं बेथ' आंहाबो एसे खामानि दंमोन ना दा साननांसिगोन मा जायो नंगौ खबर हरफिनलायनानै जाया होमबा जायखिजाया नों ओंखारदो आरो माबा माबि बुंनो नांला जानायखौनो सानना लाबाय नों दा गोदोर खालामनांला मा होनो दे जाथोंसै थाब सायाबो मानसि गोबाव जागोनलै आं खबर लायनो दे Michael, मा खालामगासिनो दा? आंथ' दासा ओरैनो दंथ'यो दिनै कमप्लिट खालामनानै न'आव दंथ'यो फिसा खामानि मावगासिनो आरो आथिखालनि जुगावलाय बहा साख्रि गैया जायखिजाया जानायखौनो लाबाय जोङो खबरखौ जों जेब्ला बिदि खिथाहरनोसै जोङो दे आदसा होनबा थलायबाय नामा खामानि एसे आवगायग्रोनोसै Maday? Maday? Babu mengkai jirai pun. Oh, Maday. Jirai pun. Babu mana baru bapak ini mun? Ini bini Maday. Mana yang dah kali kono rais lewat rumah na. Karena be cinema ni produk ladang. Tu kono be sibuk ada. Aku zaru tu urut kesediaman. Kakak urut kesedong nalai. Enggak usikan ada babu ni. Servis kita jadi nalai. Nasulah nama di. Ada zaru tu lagi se. Nkulah mana itu. Nkulah apa lagi se. Kamu nggak kenal. Kan hane ada babu. Zaru tu serba lagi tu. Cuma aja na. Macam sih. Saya siapa kelangan itu. Yang baru lokal ni sabi. Zaru. Ayah. Sang alas pun sah. Betul lagi. Saya kenal lagi lama Maday. Si senang lah tu babu dah. Encik. Balik sis.
आदिया गैया नामा? गैया फोथाराव थांदो थाङोबा मोजां जागौमोन रायज्लायलांफानो दा दसे उनाव फैगोन जारौ साया लाबोदो बाबुमोना बेसे बेसे फरायदो दा आंहाथ' ओरैनो दा एम ए कमप्लिट खालामना दंथ'यो न'आवनो मोजां गैया साख्रि बाख्रि गैयालै दानि जुगावलाय बहा मोनगोन दे बाबु बुजिबाय था नोंसोरबो नाजाबाय था होमबानो बेनोथ' आरो लोगोसे सिनेमाफोर ओरैनो गेजेर गेजेर रंजानायनि बानायलांनायनि माबा खालामनाय बानायनो नागिरदों आंबो दोनथ'बायसोमोन आं खामानिखौ जों बेलेग खामानि मावबायमोन आरो जों जायगानिबो जाहैबाय ना जायगानिनो मोनखादों जेब्ला गोजाननिखौ मानो नांलायगौ गोजाननिखौ मानो नांगौ आरो नै बे बिथाङा मिथिंगा खिरखातारि बेनो डिरेक्टराव थागोन 2 बोसोर कर्स लाना फैदों बियो गुवाहाटियाव बिसोर लिंनायखाय आंबो दोनथ'दोंमोन खामानिखौ ओमफ्राय दा बानायफिननो नागिरदों आरो लिंबायबो जायगानिबो मानसि ओमफ्राय हिर' जायगानि नालाय खरसबो जायो जोंहा बै नोंसिनि खाथिनियाव सिनिखौबो लिंदोंमोननो बिस्रा एसे माबायाव दं प्रब्लेमाव मानसिया गारि एक्सिडेन्ट दा लानो हाया दा मेडिकेलावसो दं मानसिया आंबो ग्रोब फैब्रबनायखाय लिंहरबाय आरो आंथ' बिथांखौ लानो गोसो गैयामोन मानसिया एसे सावलुनबो ना मोजाङानो जादो दे थेवबो जायगानि डाइरेक्टरखौ दिन' मानिबो लाबोबा पास नांगौ जायो नांगौ जायो बेनो एबार गोदान नालाय पास लागोन मानसि गोदानखौनो जों लाबोनोसै मोजां जागोन जायगायाव दा मिस्ट्रि होगासिनो दं गाव माबाफोर उसुबिदा दंना गैया गावखौबो एसे रायज्लायनोबा जोंहा मोजां जागौमोन गावजोंबो रायज्लायजागोन दे बिदिब्ला दोनथ'लायसै नामा? दे दे नालै बियो माबायदि जायगा सायख' आं नङालै आं केमेरा मैसोनो एसे बे जाबाय नोंनि जायगाया भिडिअ खालामफैदो जायगा मोजाङै सायख'आ मोजांथ' बे फाग्ला मोसौ बोरमानो लानोसै नों जाया आं सोबाय आरो साला जायगा बाराव फैनाय नंला जायोलै थांदो मा गल' गथ' नायबाय दं बिदो जाबाय ओइ मा खालामबाय दं नोंसोरलाय मा सोरमा एक्टर लिंनालाय शुटिं खालामनांसिगौ थांगासिनो दं लाय दा एक्टिं रोङाबासो मोनगोन र' नोंसोरो फां फुं खालामबाय थायो जेरावबो ओइ केटल सारा लिंहरबायलै थाबै लिंहरदो करियोग्राफारबो गैया डाइरेक्टरबो करियोग्राफारबो आंनो मोननैखौ खालामनांसिगोन आरो मोजां खालाम दे एक्टिंखौ दे जागोन दे सार दे रेडि जादो दे जादों बेलाय आं देखायनाय बायदि खालाम
मा फाग्ला अख्रां नाहरलाबायखो नोंलाय सानजारां आरो अखाफोर बादि नोंनि महरा मिनिफोर गेलेफैयो सिमाङाव सना Nani? Ma ada. मा मुंलाय नोंना आंना रिना आदा मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन आं मा खोथा आदा ए नों मोसानो रोंगौ दा रोंगौ आदा ए आं मोसायो क'क्राझाराव फिल्म मोनसे बानायनो नागिरदों ओंखारदो दे होननानै डिरेक्टरा ठीक नंमारालै मानसियानो बिदिनो खायो मानसि गरमलै सान्दुंआ बारा दे बारा नायलाय नै नाहरलाय माबायदि खालाम मा बुंदों हौवाबानो मोजां नंखाया सिगांनो मिथिखादोंमोन आं 2 बोसोर थाहैदों होननानै बुंदों ना शुटिंनिसो माबा सिखायदों ना सिख्लाफोरनिसो माबा खालामहैदों शुटिं टाइमाव रायलायनांगौ माबोरै मोजांगासिनो डिरेक्टरालाय डिरेक्टरा बोरै मोजां बारा एक्टर बे एक्टिं खालामनो सम एक्टिं खालामनांगौ सानैबो ओंखारबो Ektor naik, dong. Agak saya kirim pesan ya. Kamu isi prat kirim pesan. Gini nggak? Ini kamen saya dari pesan sampai tempat kita itu. Bikin itu halam bak pesan itu nih. Hebat. खेबसे ट्राइ खालामग्रो दामनानै Kamera pesan lah. Ya, nanya apa? 1 2 3 4 bisa Masaku Pesan yang isi prat kirim pesan. Uri pesan yang uri muzang pin ini. Musafir. Kameramen. Lagi musafir.
गया बाप दोनब्रा सारमान लामाखै जानो लाबनो होलाय मानसि बुथारगोन फंबाय लाबलाय बेखौ लाबो खोनाबायना एसे लेथ्रा प्रडाक्ट दैनि मेनटेन गैया जानाय लोंनायनि सा कापसेखौनो मोजाङै मोनलोङा बिसोरना एबारसो बिदि खालामफेरबाय आं नङाबाथ' बेलेगनाव खालामबा मेरला मोनोमोन बे प्रडाक्सन मेनेजारा माइकेल खामानि गैया साला खोथायावल' दुगा दुगा एख' गैया मा खालामनाय जायो मा मायो मोनबोबायथ' रायज्लायखांनायनि सिगाङाव दा खेलखौनो लाला एखे रागाफ्रासो दिउ बारा आंखौसो बुंबावबाय प्रडिउसारा थिग गैया होननानै थिगैनो दं गावसो मानसियानो बान्दाथारा नङा मानसियानो आखौ नांथारा मा रायज्लायनो बे डाइरेक्टरनि खोथाखौनोसो रायज्लायगासिनो नै नाहरलाय हिनजावफोरजोंबो सिथाब सिथाब माबायदि बै आंखौबो सोरबा नाहरदों साला सोरबा गारदो होयो आंथ' लानो बाबायलै आंथ' मावनोनो बाबायमोन केमेरा खेबनो बाबायमोन आं जेबो नङा फंबाय उपाय गैया दा लिंनाबो लाबोबाय उपाय गैया बिदि होननानैथ' आंबो थाबाय नङाबाथ' थांसिगौमोन आं बैनि नाहरलाय माबायदि फनजों नाम्बार दिहुनलायदों फननि नाम्बार लानो आं मा मोनजानो लाफ्रांनांगौ एसे नेक्स्टआव केमेरा खेबफैलालां भिडिअ लिंहरबाबो माने बाराबा ब्लडसिगोनसो आङो दायो दसे थानानै ना मान आंबो बेखौनो नाहरगासिनो नोंलाय मारै मोनदों दे नाहरलाय माबायदि जागासिनो आंथ' थिग मोनथारो मानसिखौनो हिनजावफोरजोंल'थार सिथाब सिथाब माबायदि एक्टिं खोथाबाय दंनाय नोंखौबो इसेबां रायबाय हिनजावफोरखौलाय माथो रायथ्राखौसो आंखौसो बुंबाय थायो गावनानै एक्टिं खोथायनाया जायाखै आं खोथा रायना होदोंलै बे गावनानै जाखाथाराखै जोङो न'आव थांलायना लिंनाया बिराद भुल जाबाय जायगायावबो रावबो गैया जाहैबाय ना बेनो आरो आंखौ जाबावदोसो प्रडिउसारखौ नेक्स्टआव बेखौ दा लांथारसैलै बेलेग लांसै हनै माबायदि जाबावदो आरो लोगोनिबो लाबोदो नाम्बारखौ मबाइल नाम्बार लानाया हाबदो ओइ माइकेल औ आं मोनसे खोथा होननो नागिरदोंमोनलै मा खोथा आंनो फैसा नांगौ जादोंमोनथ' एसे मा नोंसोरलाय दाबो थाइसेबो हरनोनो माबायानो गैया बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय थाइसे थाइनैथ' हरनांगौना बोरैबा मोनलायलांबाय आं नोंसोरखौ हरगोन ना जायखिजाया नोंनो जानाय लोंनायबो रिफ्रेसमेन्टआव थाङो मा मोनजादों बेयावलाय मा मोनजाया नोंनो जानाय लोंनाया माथो बारा नांथारगौ सिगांनि एग्रिमेन्टफोरखौनो नोंसोर दाबो खनसेबो खालामनो हायाखै नोंजोंथ' मोजां रायज्लायनाय जायाखैना जायखिजाया जों हरगोन आंल' नङाना मोनसे प्रडाक्सनाव बयजोंबो रायज्लायबा बोरै हरनो नोंलाय बेफोरखौलाय आं मा मिथिगौ नोंसोरनिसो इयो बुजिनांगोन ना नोङो मा बुजिनो थाइसेबो मोनाबालाय बोरै फिल्म बानायनो नोंसोरलाय बबे थांनानै डिरेक्टर जाना फैखो मा सिनेमा गाखोखो नोङो ए दासो मोनबोनायखाय मा सिनेमा गाखो नोङो बोरैथो बानायनाखौ आंलाय बानायदों एखे बानायनाय जादों डिरेक्सनानो जायाखै माथो जाया मानो जायाखै आरो फैसानि बोरैथो खालामदों एक्टर हिसाबै गोदानसो खोमा दुरबल नामा नोंसोरनि प्रडाक्सनालाय है मायाव गोदान जाखो बिदि माथो मोसानोबो रोङा सिनेमायावबो खामानि मावबोनाय है जायालै बिदिया गुवाहाटियाव ना डिरेक्टरनि ना बेलेगसो खामानि मावो आरो बेखौनो दासो सोंनो मोनबाय बुंबावदो नोङो फैसा आं नांगोन जिखुनु होनांगोन ना होनांगोनानो आंनो गाबोन सबनियानो नांगौलै फैसाया हाया होन बेलेगाव थांगोन हाया जानो नों बुजिनांगोन ना बेसे बुजिनोलै सानफ्रोमबोलाय है जायखिजाया जोङो ग्रुपाव रायलायनांगोन प्रडाक्सननि मानसिफोरजों रायलाय मोजां मिथिङानो गैयाबा एसे फिसा प्रडाक्ट खालामनाय जासिगोन मायाव फिसा प्रडाक्ट खालामजोबगोनलै नोंसोर आंखौ हरनामा नोंसो खालामसिगोन माथो सिथाब बेलेग सिख्लाफोरजोंलाय बे आंनि डाइरेक्ट होनाय डिरेक्ट होनायालाय मा मबाइल नाम्बार बिनांगौ
मबाइल नाम्बारा नेक्स्ट शुटिंआव लांगोन मानि नोंसो selfie? मान मेगन सानांगौ मानि सेलफि लाबाय थानाय बेलाय होद अ बारा गरम खोथिबाय थाना नोङो बाराबा मादिगोनसो आं आनजिला मुनजिला गेले आंनो थाखाल' नांगौ सिगां हर होनांगोन ना होनांगोनानो आंनो गाबोन सबनियानो नांगौलै फैसाया प्रडाक्ट माब्ला आंनाव हागोन गैया हायाबा हाया होन बेलेगाव थांगोन मा आं हाया जानो नों बुजिनांगोन ना बेसे बुजिनोलै सानफ्रोमबोलाय थै जायखिजाया मा जोङो ग्रुपाव रायलायनांगोन प्रडाक्सननि मानसिफोरजों रायलाय मोजां मिथिङानो गैयाबा एसे फिसा प्रडाक्ट मायाव फिसा प्रडाक्ट product? खालामजोबगोनलै नोंसोर आंखौ हरनामा नोंसो खालामसिगोन माथो सिथाब बेलाय सिख्लाफोरजोंलाय बे आंनि डाइरेक्ट होनाय डिरेक्ट होनायालाय मा मबाइल नाम्बार बिनांगौ मबाइल नाम्बारा नेक्स्ट शुटिंआव लांगोन मानि नोंसो selfie? मान मेगन सानांगौ मानि सेलफि लाबाय थानाय बेलाय होद अ बारा गरम खोथिबाय थाना नोङो बाराबा मादिगोनसो आं आनजिला मुनजिला गेले आंनो थाखाल' नांगौ सिगां हरग्रोनांगौ आं मिथियालै आं थाला बेयाव ओइ इदिबा जानाय नङा मिथिगोन र' बे थाखा गाबोन हरनायाबा हिनजाव लाना खारजागोन आंजों खिन्थु ओमफ्राय मानसिफोरा फैसानि एसे प्रब्लेम खालामगासिनो माथो डिरेक्टरालाय फैसा नांगौ नोंसोरबो होआ ना नांनाय समाव फैसाखौ दंखांलायनो होननानै बुंबाय रावबो होआ आंनि पकेटनिफ्रायसो थांगासिनो दा लास्टावसो जोब्बासो लास्ट माने गरम आं दासो एसे नांलायफ्लांबाय आं हालाना बिदि आंनि पकेटनिफ्रायल' गलांबाय थायो नों मोनथाराखै बिदि जाया नोंसोरबो थाब थाब होलायलायना आंबो मेकआपनि फैसाखौनो दाबो मोनाखै बयबो बिदि ज' माबा थांलायनानै होलायो बिसोरबो होआ मा जानाय नोंनालाय नोंथ' दाबो होआखै फैसाखौ होगोनलै होमबा दाखालि जों फैसा आं बारा थिग मोनखायाखै डिरेक्टरखौ थिग नोंखायालै बायदि आं थालालै नोंसोर मा खालामो आं थाला सिनेमाया बोरै दिहुनदो आइया आइया बिदिबालाय माबोरै जाखोब्रा जानायनियाथ' आंबो मेकआपनि फैसाखौ मोननांगोन बिदिब्ला जागोन ना सानसे दङ बै सानसे बिदिब्लालाय माबोरै जागोनब्रा आंनोबो मेकआपनि फैसाखौ नांथारगोन ना आंखौबोथ' मेकआप आंबो असमिया फिल्मनि मानसिफोरजों गथ' मेकआप खालामनानै फैनाय मानसि जतिन बरामोनजोंनो बरखा रानिमोनजोंनो आंनोबो नांगोन ना मेकआपनि फैसाखौ औ आं सानसेयाव 15,000 लायो आंबोथ' मोनथारनांगोन ना आंखौबो लिंनो लाबोदो नोंनियाबो मोनगोनलै एसे नोंसिनालाय बेसेबांमोन 50 लागोन बबेयाव मेकआपनि फैसा मोननो लागा दंमोन मा जागोन आङो मा खालामनानै लादोलै आइया बिदिबालाय मा जागोन बिसोर मानो जोंखौ गोदो बुंना लिंहरदो थाखा फैसाबो प्रब्लेमबा बिदिबा जानाय नङा आं गैला आं माजों थांगोन आंनि न'आ लखिमपुरावसो गैला जानाय नङा आं मानिनो हाया इखो गुड इभिनिं टु एभ्रिवान नोंथांमोनाथ' जोंनि भिडिअखौ नायबायानो नायनानै माबायदि मोनखो दा जानो हागौ नोंथांमोना बारा मोजां मोनाखै जोंबो मोजां मोनाखै जानानै थेवबो मानोना माखासे बुस्थुफोरखौ जोंबो होनानै होनो हायाखैना जायखिजाया एबारसो जोंनि बे जुगाइम प्रडाक्सननिफ्राय गिबि एबारसो सर्ट भिडिअ दिहुनदों सिगां मोनसे एलबाम दिहुनबाय आरो बिदिनो फिउचाराव जाहाथे दिहुननो थानायनि माबा मोनसे लादो जेसेबां हायो एसेबां जायखिजाया नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो